ओंखाम जाग्रा दायो मिरामिस बियो ने बेवहाय मिरामिस ओमफ्राय गोदान लागोखौ बरायदों बेनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि आरो नारेंगुरि ओमफ्राय दा बेवहाय हिन्जाव गोदान लागोखौ ओरैबायदि मुसफुर बरायदों आरोना आङो नुफेराखैमोन बेबायदि ओरैबायदि इन्टारेस्ट लानानै हिन्जाव गोदान लागोखौ बरायदों माने जोबोद इन्टारेस्ट आरोना बे नारेंगुरिनि आइजो महिलाफ्रा ओरैबायदि मोजां बरायदों हिन्जाव गोदान लागोफोरखौहाय दायो बेजोंनो हाबगोन बे गेटजों ओरैबायदि मुसफुर साजायनाय जादों दा बेबायदिनो बेवहाय ओरैबायदि मोजां साजायदों आरोना बे हाबाखौ रुजु रुमु ना संसार जानायनि थाखाय जुग दा नै आदावरियाबो मोसाबाय नै ओरैबायदि इन्टारेस्ट ना बेवहायनि हाबायाव ओरैबायदि इन्टारेस्ट मोसादों आरोना बेजों लोगोसे हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान बेवहाय गोजोननाय लानो जासिगोन दायो बेबायदिनो बरायनायजों लोगोसे गोजोननाय लाग्रोनाय जाबाय हिन्जाव गोदान लागोफोर बेबायदिनो बरायदों दा बेबायदिनो न'आ नै बेनो बिथां फंबायनि न'आ दा जेनाखि गोथार जुलि जागासिनो दङ दा बेनो न'आ ओमफ्राय दा लोगोसे नै बेवहाय बेबायदिनो आबौ बिसौनि हाबाखौ लोगो मोननानै बेसेबांसिम गोजोनदों आबौ दे बेयावनो दसेखिनिखौ जिरायथ'नानै थागोन ओमफ्राय दा आदै माबायदि मोजां ना गामिनि ओरैबायदि मोजां हाबा बेबायदि मोजाङै दङ ना लानानै ओमफ्राय नै मेदामा इयाव जिरायगासिनो ओमफ्राय ओरैजायनो बेस्थ' नै जोङो सिस्टारा मबाइलाव एसे बेस्थ' चेनेलफोर दं नामा सिस्टारनो गैया केस दङ
आरोना ओमफ्राय बेवहाय नै आदामोन दङ बाजै माबोरै खबर सबर मोजां ना आस्सा ओमफ्राय दा बाजैमोना हिन्जाव गोदान लागो नामाथाय ने औ हिन्जाव गोदान लागो आरोना बमोनाबो हिन्जाव गोदान लागो जाहैबाय ना आस्सा दे मोजां आदा माइलाय जलफि आसार जलफि आसार जलफि आसारावसो बाहार मोनदों आदाया दे जलफि आसार बरिया जेरावबो खोनाफेराखै मोनजाफेराखै जलफि आसारखौ बेबायदिनो ओरैजाय नै साजायनाय जादों ओरैबायदि बानायदों बेवहाय इन्टारेस्टिं नै बेवहाय जाग्रा नामाथाय डाइनिं हल ओमफ्राय दा स्टेप बाय स्टेप बानायनाय जादों बेवहाय ओंखाम जानाय आरो नै बेवहाय बेबो ओंखाम हटेल नामा आब' ओमफ्राय बेवहाय जेनेरेल नामा हटेला जुलि हाबानि बेबायदि ओंखाम ओंख्रि रानग्राया गोजान जायगानिफ्राय लाबोनाय जादों ओमफ्राय आब'मोननिया मा गामि बेंटल बाजारानो ने गासिबो स्टाफनि नामा माने बेंटलनिफ्राय लाबोनाय जादों नैबे मादैयाखौथ' सिनायखायो आं गावदांखौ मादैया ओंखाम खुरदों ओमफ्राय नैबेखौबो सिनायहां मोनदों ओमफ्राय ओरैहाय नै बेबायदिनो लाबोनांगौ ओरैबायदि मोजां जाग्रा लोंग्रा बेबायदि स्टाफनि लाबोयोब्ला माने खुनु माबा मोनसे प्रब्लेम जाया आरोना रानग्रा लाबोयोब्ला ओमफ्राय दा बेबायदिनो नै ओमफ्राय दाहाय आब'मोनखौ एकदम इउटुबावहाय हगारनाय जासिगोन दा आब'मोनाबो एसे साफा क्राइट खालामनानै हरलायलाय आस्सा ओमफ्राय नैबे बेदरजों ने बे बेदर ओमफ्राय मिरामिस ओमफ्राय माखासे मुस्लिमफोरनिबो दङ ने आस्सा गोजोननाय थाबाय आब'निसिम बेखिनि फोरमायनायनि थाखाय नै बेवहाय ओंखाम जाजेनबाय आलासिफ्रा नै माथो आदैमोनसो ओंखाम जादों आरोना नै बेवहायबो जाग्रा लोंग्रा बेबायदिनो नै ओमफ्राय आदैसो नै बेवहाय बेदर दोनग्रा आरोना नै बेदर दोनग्रा बिराद गोजौआवहाय नै नुहुरलाया नै बेदरना बेनो ओमफ्राय दा नै बेवहाय आदैमोन संदों नै बे लकेल दाउ खोमा लकेल दाउ ने आदै लकेल दाउ बेवहाय संगासिनो दङ ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेवहाय दुनिया फाटा अनेकथा रोखोम बेदर आरोना ओमफ्राय जोंनि मास्टाराबो जिरायगासिनो दङ मबाइलाव एसे बेस्थ' दा फंबायमोनबो दङ नै ओमफ्राय लोगोसे नै बेवहाय ओंखाम ना बरिया नै एकदमबारे नै माथो ओंखाम संनो लायदों दे ओमफ्राय बे मैसो ने मैसोखौ होनो माने गंज्रंनाय होनबाय बेबायदि माने गंज्रंनाय बेदर आरो नोंनो आस्सा बिराद मोजां गोथाव संनायखौहाय जों नुखाबाय मैसोआ मासे आस्सा ओमफ्राय मासेयावहाय दा सारायथाम थांबाय आस्सा आरो नै जानगासिनो दंबावो माने बिराद मोजांनि खोथा बेवहाय दै जमायग्रा नै बे दै थिंखिबो संग्राफ्रा नै ओमफ्राय लोगोसे नै आदायाबो सङो ओमफ्राय नै बेवहाय अनेक पनिर होननायदिखौ लाब्रा आरोना माने बर'नि भाषायावनो मोनथाम मोनब्रैसो सोदोब दङ ओमफ्राय दा ओरै नै फंबायना हटेल मेनेजमेन्ट ना मा जाखो फिसा बरिया नै आं जे गंज्रंनाय बेदर होनदों माखासे गोबाङा बुजिया जानो हागौ माने मैसो बेदर आरोना ओरैबायदि सुपार हिट संना दोनखाबाय गोथाव ओरैबायदि बेजों लोगोसे आङो हटेल मेनेजमेन्ट बिथांनावहाय मिथिनानै लागोन ओमफ्राय दा संनाय खावनायनि बेलायावहाय माबायदि ओमफ्राय नैबे गोथार जुलिनि थाखाय नोंथांमोना मावख्रुबनायजों लोगोसे गोबां बेबायदि बेदर बायदिसिना मावगासिनो दङ दा बिनि सायाव मा फोरमायगोन आदै
फोरमायनो मानेथ' जाहोनांगौआथ' जोंनि दायथ' थाहैबाय आदसा गोथार जुलि हिसाबै दा जि न'खर गारजेनफ्रा बा रायजो राजाफ्रा जि माबा होदों श्रम दान होदों दा मावनाय दांनायाव गासैबो दंजोबो जाहैबाय औ दा बाहाय थाहैबाय मैसो थाबाय अमा थाबाय दाउ थाबाय ना थाबाय पनिर थाबाय मासरुम माबा थाबाय लाब्रा थाबाय दाल फ्राय थाबाय ओमफ्राय बिदिनो आसार लेबु बायदिसिना जों बेफोरजोंनो जों जा जगार होदों जों बेखौनो मावनानै दा जों रायजो राजाफोरखौ जाहोदों आरो खोनानो मोन्दों माने बे हटेला माखासे मिरामिस जाग्राफोरनि सिस्टेम दं होननानै खोनानो मोन्दों सिस्टेम दं बिसोरनि थाखाय पनिर थाबाय आदसा मासरुम थाबाय ओमफ्राय दांगुदि फ्राय थाबाय पापर थाबाय बेबायदि आरो आदसा बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय आदैनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय सखाद मोनसेयाव मोनसे साराय आरो बेबायदि संगासिनो दङ ओरैबायदि जोबोद समायना गोथार जुलि दा बेवहाय मैगं थाइगं बैराथिफ्रा गय खावदों ओमफ्राय दा नै ओरैजाय ओमफ्राय दा ओरैहाय नै बेबायदिनो सामब्राम हादों नै मादैमोना मादैथ' नङा आब' बिब'बो जावदों औ गामिनि मानसिया ओरैबायदिखा ओमफ्राय दा बेजों लोगोसे आङो नै गोखै बुस्थु नुदों बेखौ मा बानायो अ आसार